हेल' लोगोफोर, बे समाव गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों आसाम स्पेसियेल टेट 2026 जोंहा बेनि पेपार 2नि ससियेल साइन्स पार्टनि बे नोंथांमोना बेखौ नुगासिनो दंखायो, लाबोगासिनो थानाय अदेबानि सिगाङाव बानायखानाय गोबां दङ, बेफोरखौ नोंथांमोना नायनोबो हागोन। डिसक्रिपसनाव लिंक दं। दा बाहाय जोङो नैबे भिडिअआव लाबोनो नागिरदों नोंथांमोननि थाखाय। नैबाव दङ नैबावनाय विजयनगर, माने सिगांनि भारतनि जारिमिन आरो आसामनि जारिमिन। नैबे मा दङ नाय, किंडम, सुतियास, बेनिफ्राय बाहामनि, बारभुंया, कच, कछारी आरो आहम मेडिभेल, आहम फोलेर, बेफोरखौ खेबसेनो लाबोनाय जादों। बाव मोनगोन सुतिया, बारभुंया, कच, कछारी मोननाय जागोन नोंथांमोननि बेवहाय। आरो साननैसो बा लासै लासै नोंथांमोना लाबोगोन नैबेफोरखौ। गोजौआव दंमोन बर्मन, सालस्टम, पाल, बेनिफ्राय सलास, भल्लभ, बेफोरखौ लाबोगोन। बेनिबो नोंथांमोना मोनगोन साननैसो उनाव एबा एसे उनाव नोंथांमोना मोननो हागोन बेखौ। दानिया फैदो अब्ला जोंहा मा फार्स्टआव मेडिभेल आसाम, बे नायदो आहम मोनगोन, सुतिया, कच, किंडम आरो बर' बारभुंया, कछारी, बेफोरखौ मोनगोन होननाय जादों। बेयाव नायदो अब्ला कामरुप कमथा रायजो माब्ला जायामोन, कच कमथानि, बेयाव नुदों 1257निफ्राय 1887 मायथाइसिम। बेवहाय पाल फोलेरनि जोबथा राजानि उनाव कामरुपआव राजा जादोंनो नैबे थिंगदेब, बे बैध्यदेब, बे सानै मानसिया थिंगदेब, बैध्यदेबनि लुनाय गड़, बौद्धगड़, बे गड़आ साहा गुवाहाटीनि बेतना मुंनि जायगायाव दं होनदों। होमबा बौद्धगड़आ बबेयाव दङ होमबा बेतना मुंनि जायगायाव गुवाहाटीयाव दङ। बै समनि राजा सन्ध्यानि समाव बंग रायजोनि सुबेदार इख्तियार उद्दीन मालिक उजबेक तुघ्रिलखाया कामरुपखौ गाग्लोबनानै लादों होनदों। सोरो बंगनि बै समाव आसामानि एबा कामरुप कमथा रायजोनि सन्ध्या राजानि समाव गाग्लोबदों होनदों। सोरो सुबेदार इख्तियार उद्दीन मालिक उजबेक तुघ्रिलखाया कामरुपआव गाग्लोबदों। बेयाव राजा जानाय सन्ध्याया बेखौ होबथानो राजथावनिखौ कमथापुरसिम बोस्लायबोदोंमोन आरो बेयावनो कमथा रायजो जादोंमोन होनदों। होमबा कमथा रायजोखौ नाम गायसनफैनाया सोर जाखो, सन्ध्याया। बेयो नैबे इख्तियार उद्दीन मालिक उजबेक तुघ्रिलखानि गाग्लोबनायखौ गिनानै कमथा रायजो गायसननानै लाहैदों होनदों। कमथापुरखौ बोस्लायनानै कमथा रायजो बानायदों। कमथापुरनिफ्राय कमथा रायजो बानायनाया। दा कमथानि जोबथा राजाया नीलाम्बरखौ होननाय जादों। ओमफ्राय नीलाम्बर, बे नीलाम्बरखौ बंगनि राजा नवाब हुसेन शाहया गाग्लोबलायबायनो 1478 मायथाइयाव, 1478आव। बेनिफ्राय कमथा रायजोआ सोनाबहा करत'वा दैमानिफ्राय सानजाहा दरं नगाव ओनसोलसिम गोसारनाय मोनदों। करत'वा दैमानिफ्राय सानजाहा नगाव दरं ओनसोलसिम गोसारनाय होनदों। बेनिफ्राय नायदो कमथानि खुंगुरिफोरा सोर सोर मोनदों। बाहाय नुदों प्रतापराज, धर्मनारायण, ओमफ्राय नैबे दुर्लभ नारायण, इन्द्र नारायण। बे गिबियाव राजाया जादोंनो सन्ध्या, सिन्धिराय, रुपनारायण आरो सिंहधीराज, बे बिसोरखौ नायदो। बेनिफ्राय कचफोरा नायदो 1555निफ्राय 1947 मायथाइसिम। कचफोरा सोनाबहा करत'वानिफ्राय सानजाहा बर' नदि दैमासिम रायजो खुंदों होनदों। कच रायजोनि गायसनगिरिया बिश्व सिंहमोन होनदों। नै गोसोआव लादो, कच रायजोनि गायसनगिरिया बिश्व सिंह फैखांबाय, बियो थांनाय 21आव। बिनि राजथावनिया कच बिहारमोन। बियो बारभुंयाखौ फेजेनना राजा जादोंनो, बारभुंया फोलेरखौ। बेनिफ्राय देरसिन राजाया नरनारायण आरो बिनि सान्थ्रि गाहाया बिर सिलारायमोन होननाय जादों। बेनिफ्रायनो फैगोन बांसिन, बेयो फैयो। देरसिन राजाया कचफोरना नरनारायण, गायसनगिरिया बिश्व सिंह, सान्थ्रि गाहाया सिलाराय। बिश्व सिंहआ सानै फिसाज्ला दंमोननो, नरनारायण जाय दा राजा होननाय, आरो बिनिफ्राय सासेया सिलारायाबो, सान्थ्रि गाहायाबो बिनिनो फिसाज्ला, बिदा फंबाय बिसोरो। नाथाय जारिमिनाव बिसोरखौ मल्लदेब होनना बुङोनो। सोरखौ? नरनारायणखौ मल्लदेब आरो शुक्लध्वज होननानै सिलारायखौ बुङोनो, शुक्लध्वज होननानै सिलारायखौ। होमबा बेखौ गोसोआव लानांगोन सानैनि नामफोर। नरनारायणआ जै खालामनाया मा रायजो जै खालामदों होनो, बियो आहम रायजो, कछारी रायजो, मणिपुरी, जयन्तिया, त्रिपुरी, मैक्केराम, डिमरुआ रायजो, श्रीहट्ट आरो गौड़, बिसोरखौ नरनारायणआ फेजेननानै लानो हाजोबदों होनदों। बेनिफ्राय दङ राजा नरनारायणनि समावनो बंग'नि दावबायारि रालफिट्जआ फैदोंमोननो। बंग'आव फैनाय रालफिट्जआ, बे रालफिट्ज दावबायारिया फैदोंमोन होनदों नरनारायणनि समाव। गोसोआव लानांगोन। नरनारायणआ आहम रायजोखौ गाग्लोबदोंमोन 1562। गाहाय कमलालीखौ नरनारायणनि फंबाय गाहाय कमलानो होदोंनो।
कमल आली मुंनि मोनसे जितु बान्दो एबा मारु दङ बेखौ गोहोनाया नरनारायणनि फंबाय गहाय कमला खोहोदों होनदों। कच रायजोआ नरनारायणनि समावनो मोननै बाहागोआव गावदों। नैबे 19आव फैखांबाय बेयो कच हाजो आरो कच बिहार। कच रायजोआ मोननैआव गावदों, मोनसेया कच बिहार, गुबुन मोनसेया मा होनना सोंनाय जादोंमोनबा कच हाजोमोन। दरंनि नोगोरखौ लुहोदोंनो दरंनि नोगोरखौ राजा कृष्ण नारायणआ लुहोदों होनदों। बेनिफ्राय नायदो कच हाजो आरो कच रायजो बे मोननै बाहागोआव थानाय राजाफोर बेखौ नोंथांमोननि थाखाय बेयाव PDFआव नायदो, बेखौ नामफोरखौ लानानै लिरनानै होनाय जादों। सिग्राब गोनां नङा बादि मोनदों, ओंखायनो नोंथांमोना बेखौनो PDFआव नायदो। बे गासिबो कच रायजो कच राजाफोर। बेनिफ्राय नायदो नैबेहाय एबाराव बारभुइयाफोर। बारभुइयानिखौ एसे खिथानोसैलाय, PDFखौथ' मोनखागोन फार्स्ट लिंकआवनो। बारभुइया कमथाफोरनि गावनाय। साहा दुर्लभ नारायण। कमथाफोरा मोननैआव गावबाय। साहानिया दुर्लभ नारायणनि गुबुन मुं लाबाय कामेस्वर आरो कामथेश्वर नाम लादोंनो। खोलाहा सासे रंपुर मैमनसिंहआव धर्म नारायणआ गावनानै राजा जाहैबायनो, बेनो मा होनो गौरेश्वर नाम लाहैबाय होनदों। बेनिफ्राय धर्म नारायणआ दुर्लभ नारायणनो न'खर ब्राह्मण, 7 न'खरथा ब्राह्मण आरो 7 न'खरथा काश्यपखौ हरदोंनो। बिनि गाहायनि मुङा सन्दिबर आरो बे सन्दिबरखौनो भुइया खालामदोंमोन होनदों। माने मा होननाय जादों बेखौ मोजां बुजिनांगौबा, बारभुइयाफ्रा कमथाफोरा गावनानै मोननै रायजो जाबाय। मोननै रायजो जानायाव साहानि मोनसे खोला मोनसे जाबाय। साहानिया कामेश्वर एबा कामथेश्वर, खोलाना धर्म नारायण मुं लाबाय। आरो बेनिफ्राय धर्म नारायणानो मा दुर्लभ नारायणनो एबा कामेश्वरनो साहानि राजानो गावहा 7 न'खर ब्राह्मण फोलेरनि 7 न'खर काश्यप फोलेरनि मानसिफोरखौ हरनांगौ जादों होनदों। आरो बे हरजानाय मानसिफोरनिनो मुङा गाहाय सन्दिबरा, नामा सन्दिबर होनदोंमोन। आरो सन्दिबरानो भुइया नाम लानानै भुइया एबा बारभुइयाफोर जादों होनदों। जेरै आसामाव दासिमबो बारभुइयानि भुइया टाइटेलनि मानसिफोर दङ, जायखौ महेश्वर नियकआ लिरलांनाय बिजाबनिफ्राय मोनथिना मोननाय जादों। भुइया सोदोबनि ओंथिया हा बिगोमानो, बिसोरहा हा आरो धोननि बिगोमामोननो, मालिकमोन बिसोरो। भुइयाफ्रा गाहायै मोनब्रै थाखोनिमोननो, बेफोर जादोंमोन काश्यप, दैबज्ञ, ब्राह्मण आरो बार'। आसामनि भुइयाफोरखौ बार' भुइया होनना बुंनाय जायो, ओंखायनो बार भुइया होननाय जादों। दा बे भुइया मोनब्रै नालाय बार भुइयाया आसामाव थानाय जाहैबाय। बेनिफ्राय जादों कछारिफोरनि, बे नायदो कछारिफोर दानिया। कछारिफोरा बिसोरना चिन तिब्बतनिफ्राय फैनाय, बेखौथ' जों मिथिखाबाय। कछारि राजाफोर महामानिक्य, खुंख्रा, यशनारायण, ताम्रध्वज, कृष्ण चन्द्र, गबिन्द चन्द्र लास्टआव। बे बिसोरनि रायजो खुंनाया डिमापुर, खासपुर, माइबं बेफोरो। 1832 गबिन्द चन्द्र थैदों होनदों, 1832आव। गोसोआव लानांगोन बेखौ। गबिन्द चन्द्रनि थैनाय 1832। बेनि उनाव सा काछारखौ तुलारामानो बेंना होनाय जादोंमोन, नाथाय ब्रिटिश टेरिटरिनि सिङाव। नाथाय दा बिथाङा बिनि उनाव थैनानै 1854आव डक्ट्रिन अफ लेप्स खान्थिजों बियो इंराजफोरनि आखायाव थांबाय, मोनथाय गोमानाय खान्थिजों। बास बेनि गबिन्द चन्द्रनि मा होनो स्टेचुआ बबेयाव दं होनोबा सिलचराव दङ, गोसोआव ला, सिलचराव दङ होनो। बेनिफ्राय कछारिनि बाहागोफोर, कछारिफ्रा मा डिमापुराव माखासे रायजो जादोंमोननो, बिनि राजाफोर। खासपुराव रायजो जादों बिनि राजाफोर। बेफोरखौ नोंथांमोना PDFआव नायदो, बेखौ नेटनिफ्राय जोबोद खस्थ'यै कालेक्सन खालामदों। आरो माइबंआव माखासे राजा जानाय फोलेरफोर। दा बिसोरो नोंथांमोना बेखौ नायदो, बिसोरो गोनां नङाबो जानो हागौ बेफोरो, नाथाय डेटाखौ नायनानै लाबानो जाबाय। चुटिया डाइनास्टि, चुटियाफोरा नायदो, चुटियाफोरा देउरि राव रायज्लायो होनदों दा। ओमफ्राय राजथावनिया सदियायाव दङ। बिसोरनि धोरोमा कछारि, केसाइ खायथि, हिन्दुइज्म। केसाइ खायथि हिन्दुआवनो गोलैयो होनदों। गायसनगिरि राजाया बिरपाल, बे चुटियाना बिरपाला गायसनदों होनदों चुटियाखौ। बेखौबो गोसोआव लादो। बेनिफ्राय नायदो राजाफोरा मा होनो, फार्स्टआव बिरपाल जाबाय, सेकेन्डआव नैबे काटनध्वज पाल, बे ओमफ्रायो बे जोबखांनानै नैबे फारि ओरै फारसेनिफ्राय मोननै फारिलाइ। माखासे राजाफोरखौ नांलाया, बेखौ नोंथांमोना PDFआव नायबानो जाबाय। फार्स्टनिखौ नायदो, सेकेन्डखौ नायबानो जाबाय, नङाबा लास्टखौ नायबावबानो जाबाय। नैबे धीर नारायण 1524 लास्ट, बियो बिदि आगदाथिंजाय। ओमफ्रायो फार्स्टनिखौ नायदो बिरपाल, बेखिनि
दा अब्ला नोंथांमोननि थाखाय बेखिनिखौ खस्थ'नि गेजेरजों बुथुमनानै लाबोना होफैलायबाय नोंथांमोननो शेयार खालामनानै हो गुबुनफोरनोबो मोनथिनो हानायनि थाखाय गुबुन भिडिअ आपल'ड खालामखानायखौ डिसक्रिपसनाव लिंक दं प्लेलिस्ट बेयाव नायबानो जाबाय टेट ग्रुप होननानै नङाबा बर' ग्रामारनिबा बर'खौबो नायबानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों।